हेल' लोगोफोर आंनि आयना बड' इउटुब चेनेलनि लाइभआव फैदो आरोना लोगोफोर दसे रायज्लायनि आङो। हेल' लोगोफोर हेल' लोगोफोर खाम आंनि चेनेलाव फैदो आरोना आंनि लाइभ होनायाव। आं लाइभ होब्लाबो माने रावखौबो लोगो मोनफेरासै। ओमफ्राय फैगोन ना फैया जाखो? हेल' लोगोफोर हेल' रायज्लायनि फै दसे लोगोफोर। आंनि लाइभ स्ट्रिमा माबायदि जादोंथाय भिडिअ कुवालिटिया आंथ' मिथिला जाहैबाय। हेल' ओंखारलांबायसो माथो सासे फैदोंमोन। हेल' लाइकल' होनानै ब्लड थांबाय आरोना। फैदो लोगोफोर दसे रायज्लायनि। हेल' गुड इभिनिं हेल' आयना बाय हेल' आर'नाइ चेनेल आंनि लाइभआव फैनायनि थाखाय वेलकाम आरोना लोगोफोर। आं दिनैसो लाइभआव फैफिनदों। दहाय फैदोंमोन आङो, दहायनिया रावबो फैयाखैमोन ओमफ्राय दानबाय आङो दायो भिडिअखौ। ओमफ्राय आर'नाइ चेनेल मा ओंख्रि जायामोन दे खिथाहरदो। आंहा नै जाखांनानै उन्दुबाय। ओमफ्राय आंना बारा एमबि गैया मा खालामदों आरोना। आंनाबो नेट पेकआ गैलामोन आरोना। 700 MB ल'सैमोन। 700 MB दहाय भिडिअ माखासे नायबाय। 700 MB गैला खोमा। 250-300 थानो हागौ, आंनियावबो बुरजा गैया। आलुसो आरोना आर'नाइ चेनेल आलुसो आरोना। जोंनाबो आंहा दहाय सानसुनिसो जादों आरोना। जोंना आलासि फैदोंमोन नालाय दहायो, ओमफ्राय गोजांखौनो जाबाय आरोना। खुमब्रा दाउमोन ओमफ्राय अमा आलुमोन आरोना। अमा आलु गैलामोन, जोब्बायमोन। आर'नाइ चेनेल दे आर'नाइ चेनेल माथो खालामबावनो आरोना। आंनि लाइभआव रावबो जयेन जायालै। बिराद दुखु नाङो आं। मालाय बुरजा जायो, 20 जन 30 जन गाहाम। बहानिथो होनदोंना आर'नाइ चेनेल? आङो क'क्राझार पाटगावनि। नोंलाय बहानिथो आर'नाइ चेनेल? नोंलाय बहानिथो? आं क'क्राझार पाटगावनि दे। क'क्राझार पाटगावनि आङो। क'क्राझार पाटगाव मिथियो नामा? नोंलाय बहानिथो आर'नाइ चेनेल? खिन्थाहरदो दे। हिनजावफोरना जायो। कसुगावनि आरोना। कसुगावनि ना? कसुगावनि। पाटगावखौ मिथियो दा? र' आं माबा रिप्लाय हरग्रोनि दसे थाथ'। कम्पिउटारनि क्लास लानायाव अफिस गोदान बेखेवब्ला क'क्राझाराव हेल' कसुगावनि आर'नाइ चेनेल। थेंक इउ। ओमफ्राय नै रंफि बसुमतारी फैदों जोंहा। गोजांदों नामा फंबाय? गोजांनायाथ' दा खम जाबाय आरोना। गोजांनायाथ' दा खम जाबाय, थेवबाबो
जेकेट गाननानै उन्दुग्रा अयभास नालाय जेकेट गानना उन्दुबाय आरोना लोगोफोर। ओ रन रंफि बसुमतारी ब्र'। नोंथाङा बबेनि जाखांबाय नामा मा ओंख्रि खिन्थाहरदो दे रंफि बसुमतारी। ओमफ्राय आंनि लाइफआव बारा मानसि जायालै ओमफ्राय एखमबाथ' जिर'सो जायो आरोना ओमफ्राय दा नोंसोर सानै दङ आरोना सानै माने साथाम दङ नै ओमफ्राय सासेया मा खालामाखै आरोना कमेन्ट खालामाखै दायो साब्रै जादोंमोन नै अननानै कमेन्ट खालामलायदो लाइक होलायलायदो आरोना ओमफ्राय आंखौबो एसे नायदो आरोना आंबो मालायनिखौ नायो नालाय गुबुनफोरनिखौ नायो नालाय आंजोंबो एसे रायज्लायदो आरोना दसेल' जास्ट बार गोबाव थाया 15 मिनिटसोल' थागोन आरोना लोगोफोर दायो 4 मिनिट थांबाय आरोना 15 मिनिटसोल' थागोन आङो ओमफ्राय जाय जाय फैदों थाब थाब कमेन्ट खालामलायदो आरोना। रंफि बसुमतारी ब्र'आ बबेनिमोन खिन्थाहरदो जाखांबाय नामा मा ओंख्रि खिन्थाहरदो आरोना। आर'नाइ चेनेला जाहैबाय मिथियो होनना बुंदों मिथिखागोन आरोना आंबो मिथियो कसुगावनिखौ कसुगावनिखौ। आर'नाइ चेनेल गौथम होननाय नों नामा गौथम नामा आर'नाइ चेनेल गौथम नामा आर'नाइ चेनेल नोंनिया। रंफि बसुमतारिया मा होनो जाथ'वाखै संगासिनो माजबाट उदालगुरिनि माजबाट उदालगुरिनि ना रंफि बसुमतारिया माबा रौथाया नोंसिनि खाथि जायोना उदालगुरिया उदालगुरि रंफि बसुमतारी ब्र' खिन्थाहरदो आर'नाइ चेनेला दानफिनबाय मा मेसेज हरामोन। रावबो फैया हिनजावफ्रा माथो रावबो फैया आंनियावलाय लाइभआव अननानै फैलायाबानो जाया अननानै फैलायलायदो आरोना एसे 7 जन 8 जनसो फैनानै रिप्लाय एबा कमेन्ट खालामलायबा गोसोखौ मोजां मोनगौमोन आरोना आङो ओमफ्राय आंनि लाइभआव रावबो जइनानो जाथारा माथो आं एखमबा लाजिनानैनो होखाया आङो ओमफ्राय दिनैसो होफिनलायबाय दहाय एसे आगोलाव होदोंमोन गैया रावबो फैया। आर'नाइ चेनेला बुंदों नङा लोगो दं होनदों सासे गौथम होननाय पाटगावआव गौथमाथ' गौथम मेरला गौथम नाम दङ ओमफ्राय माबादि गौथम आं मिथिया आरोना गौथमाथ' जोंनि गामि खाथियावबो दङ गौथम नाम होननाय मेरला गौथम नाम दङ आरोना बबे सासेया मिथिलायलाङा आरोना। पाटगावथ' लकेसन एरियाथ' पाटगाव जागोन जेनेबा ओमफ्राय गामि थायोना। ओमफ्राय जोंना रंफि बसुमतारी ब्र'आ होनदों आं आन्ध्रा प्रदेशआव थायो मा सोलिदों ओरैनो खामानिया नोंसिनिया दायो। फार्स्ट इयाराव फरायो फार्स्ट इयाराव फरायनाय गौथमखौ आं मिथिया दै आर'नाइ चेनेल आं मिथिया फार्स्ट इयाराव फरायनायखौबा बे जोंनि गामि खाथिनिया फरायला आरोना थाबाय बियो फरायला गोबावसै बेसे फरायखोमोनथाय बेखौ मिथिला आरोना आन्ध्रा प्रदेशआवसो थायो आरोना रंफि बसुमतारी ब्र'आ मनज कुमार नार्जारि थैद साला मा होनो बेलाय हिनजाव लादो आदा हिनजाव लाजायो नामा लाया हिनजाव लाया दानो हिनजाव लायो नामा जाम्बा जाम्बा खामायनो रोङा दामायनो रोङा फैसा गैया थाखा गैया हिनजावनो गाननो जोमनो आसान सांखा बायनो सिन्दुर बायनो फैसा जमायनो हायागारा हिनजाव लाजायो नामा आजिखालि फाग्ला जायालै नोंजों फंबाय मनज केयार नार्जारि लादोरा हामालै फंबाय लाथ'नाङा र' आंनि लाइफआव बारा जयेन जायालै हिनजावफ्रा माने सासेबो फैयाब्रा 0-0ल' जायो आंनि लाइफ स्ट्रिमावनो रावबो फैया लाजियोसो आं अननानै कमेन्ट खालामलायदो लोगोफोर लाइक दान होना गालां लाइक होनानै गालां आरोना गोसोखौ गोजोन मोनगौमोन आङो अननानै कमेन्ट खालामलायदो लोगोफोर आंनियाव रावबो फैया ओमफ्राय दस्राफोरनाव हौवाफोरबाबो सोरनाबा 15 जन 16 जन 20 जन गाहाम जायो ओमफ्राय आंनियाव फैयालै लाइभआवनो रंफि बसुमतारी ब्र'आ मा होनदों आं नाथुरनि आदार बानायनाय खामानि मावो
माबाबो दंमोनथ' मा होनो आन्द्रायावनोबा मा होनो सामब्राम फंबाय दंना मिथियोना मिथिया? सामब्रामा नोंनि लोगो नामा? सामब्राम दंमोन माबानि बिसिना धेमाजि डिस्ट्रिक्टनि आरोना सामब्रामा। सामब्राम दङ सामब्राम सासे आंनि नाम्बार दङ सामब्रामनाव आंजों कल खालामनो दहाय रायज्लायदोंमोन। बियो सम सम फन हरो बियो आंनाव दहाय रायज्लायदों सामब्राम फंबाया। बेबो नाथुरनि खामानि मावोनो सिगाङाव बिनिया 2 बिगाल'मोननो ओमफ्राय दानिया बेसेबांबा बिगायाव थांबायनो 5 बिगाना 8 बिगा होनदोंथाय बे थांबायनो चेन्ज जाबायनो जायगाया सामब्रामनिया। आन्द्रायावनो आरोना बेबो नाथुरनि माबा होयो आदार होग्रायाव थाबाय आरोना। मनज कुमार नार्जारि बिबारिखौ मा बुङा बिबारिखौलाय बुंखागोनानो आरो बुङोलै आं सोरखौबा गाज्रि कमेन्ट हरो आं। मिथिया आं भाइरेल खालामदों नांगौबा आंखौ। जाय गाज्रि आखुनि बेखौ गाज्रि बुंखागोन आरोना। जाय मोजां आखुनि खोथा रायज्लायो बेखौ मोजां होगोन आरो। औ रंफि बसुमतारी आदार होनाय आदार होनाय। सरि बानायनाय नङा आदार होनायसो आदार होनाय। ओंखायनोथ' सामब्रामखौ सिनायगोना सिनाया सामब्राम थाहैदों बेयावबो आन्द्रायावनो नाथुरनि आदार होग्रा आरो। मुलि दारा होनांगौ आरोना नावजों होनांगौ नङा होमबा दालाय। सामब्रामाबो भिडिअ कलिं खालामनानै खिन्थाहरो। धेमाजिनि आरोना सामब्रामा ओमफ्राय नोंसोर लोगो मोनलायदोंना मोनलायाखै जिखुनु जाया आन्द्रायावनो आरोना बेबो सामब्राम फंबायाबो। मनज कुमार नार्जारि फंबाय हे आरोना। हैस आंनाव सिख्लाफोरनि नाम्बार गैयालै इउटुबार सिख्लाफोरनि नाम्बार गैया जारलासो लाइभआव लिंहरनोबो। मालाय सोरनाबा 10-15 जन 20 जन 30 जन गाहाम जायो ओमफ्राय आंनिया नै 0-0सो जायो माथो लाइकबो गैया नायग्राबो गैया कमेन्ट हरग्राबो गैया जोलासो। आयनाराम माथो बोरायथारबाय आयनाराम थोदस बोराय नामा माथो हेन्डसामसो नुदों आंखौलाय फाग्ला जादों। आंखौ हेन्डसामसो नुदों माथो थोद बोराय नामा खथ्थ' हेन्डसाम नुदों। दासो सेंग्रा उन्दै जाफिनदों आङो फाग्ला दानो बोरायलाबायो। फाग्ला ओरैनो नै माबायाव रिप्लाय होगासिनो गावरिमा प्रडाक्सना। गावरिमाजों रायज्लायदोंमोन आं। दा लाइभ फैबाय जाला थोस बोराय होदस बोराय नङाब्रा फंबाय। गावरिमाजों रायज्लायदोंमोन आं। आलासि जाहैनांगौ र'। गान गानो लाबोनांगौ आहाबो गान गानो। हेल' दे अननानै कमेन्ट खालामलायदो आरोना रंफि थांखो ना माखो। रंफि दङ दंनाया थांगोन आर'नाइ चेनेल थांखोना माखो आर'नाइ चेनेला एमबि गैया होननानै थांबाय खोमा। ओमफ्राय साथाम दङ आरोना साथाम ओमफ्राय साथामाव सासे कमेन्ट खालामाखै सोरमोन अननानै कमेन्ट खालामलायदो आरोना लाइक होना गालांदो। अननानै लाइक हो गोसोफोरखौ एसे गोरा जानायनि मोजां मोनो गोसोफोरखौ। सोरबा फैयो ब्लर थाङो सोरबा फैयो ब्लर थाङो जारलासो। अननानै कमेन्ट खालामदो सोरबा नायखुमानानै दंलै नै कमेन्ट खालामा बिसोरो। मा जाथ्रालै आसरित। आंना बिसिनाया मोजां नङालै नां खावब्लाब्ला बोराय मोखांखाय नायनो लाजिनानै नायनो बानानै ब्लक आंना बे नेट पेक गैला नामालै रिकानेक्टिंसो जाबाय खिन्थु। नेट पेकआ 200 ना 250 एमबि ल'खासैमोन दा नै रिकानेक्टिंसो जाबाय। आं नायला नोंखौ नायखांबाय।
नायब्रा नाय अननानै लाइक हो लाइक। हेल' हेल' हेल'। सिख्लाफ्राथ' रावबो गैया सिख्लाफोर बारहो अ रंफि बसुमतारी माने बिराद गिदिर एरियाना गोजान गोजान जायो बिसोर बेलेग एरियायाव दङ खोमा। औ नंगौ नंनाया रंफि बसुमतारी ब्र'। बेलेग बेलेग जायो जायगायासो आन्द्रा जानो हागौ नाथुरनि खामानि मावनायाबो आन्द्रायाव नाथुरनि खामानि मावो नालाय जेनेबा नाथुरनि फुख्रि दं नालाय ओंखायनो बेलेग बेलेग जायो आरोना सिनायलाया लोगो मोनलाया गोजान गोजान जालायोना बहाथो एरिया थायोना। दरमाहाया बेसेबां मोनो सामब्रामनिया सामब्राम फंबायना 12 मोनो होनदों 12 ओमफ्राय नोंनियाबा बेसेबां मोनो? दरमाया 12K मोनो होन्दोंमोन सामब्राम फंबाया। दायो नोंनियाबा बेसेबां मोनो रंफि बसुमतारी ब्र' नोंनिया? हेल' खिन्थाहरदो अननानै सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम प्लिज लाइक खालाम अननानै। माने आं लाइभखौ दिनै होनायदोंमोन आरोना एकदम आंनियाव रावबो फैथारा हिनजावफोरनियाव नायो ओमफ्राय सोरबा हौवाफोरनियाबो सोरनावबा सोरनावबा नायो आरो ओमफ्राय आंखौ नायथारा आंखौ अनसायथारा आं गाबनोल' बाखि आरोना। आंनो बुरजा नाङामोन 6-7जनसो मोननानै बिसोरनि कमेन्ट रिप्लाय रायज्लायदोंमोनबाबो अरजायामोन आरोना। हेल' हेल' हेल'। कमेन्ट खालामदो। हेल' सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम सानै दं नै सोरबा नायखुमादोंदां। सोर नायखुमाखो दे अननानै कमेन्ट खालाम प्लिज। आंनि भिडिअ कुवालिटिया बारा मोजां नाङालै माने नेट प्रब्लेम ना बिराद स्ल' जायो ओमफ्राय आंना एमबियाबो गैलाना बिराद स्ल'सै बेनिखायनो भिडिअ कुवालिटिया बारा मोजां नाङाखैबो जानो हागौ बेनि थाखाय सरि दे लोगोफोर। माबायदि नांदों भिडिअ कुवालिटियाव अननानै खिन्थाहरदो। फुला फुला नुदों ना मादों? खिन्थाहरदो अननानै। हेल' रावबो कमेन्ट खालामा लाइकबो होआ रावबो फैया। जे ब्रह्म फिसाला नै भिडिअ हगारलायबाय। हेल' लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम सोर दङ? रंफि बसुमतारी ब्र' नोंल'सो नामा? रावबो गैयालै आंखौ रावबो अनसाया। जारलासो रावजोंबो रायज्लायनो मोना राव लोगोजोंबो राव इउटुबार लोगोजोंबो रायज्लायनो मोना सावरायनो मोना जारलासो। नोंनिया 16K मोनोना? गेस फ्रि रुम फ्रि माइरं फ्रि दै फ्रि। फ्रि मोजां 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 मोजां। फसायो फ्रिबाथ' मोजां फ्रि फसायबा। गोसो होनानै मावदो मालिकजों अनजानाय मावबानो जाबाय आरोना। जाहाथे मालिकआ गाज्रि बुङा मालिकजों अनजानाय मावदो आरोना ब्र'। नों मोजांबानो मालिकबो मोजां। मालिकजों मिलायनानै माव आरोना। मोजाङानो जादों गुबुन जायगायाव हामा दैमा थांनानै मावहैनाय ओंखायनो मालिकजों मोजां मिलायनानै खामानिखौ मावो आरोना। रंफि बसुमतारी ब्र'। गहफुर बिआर चेनेल फैदों दे होनदों लाइक होदो दे गहपुर बिआर चेनेल। गहपुर बिआर चेनेल दे होनना बुंदों। मा खालामदों गहपुर बिआर चेनेल अननानै खिन्थाहरदो जाखांबाय नामा ओंखाम? मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो। गहपुर बिआर चेनेल गहपुरनि जाखागोन आरोना नोङो
मागाना गुफुर लिरदोंना। ओमफ्राय रंफि बसुमतारिया आंनि ओरैनो सथा मथा एडभाइसखौ मानिदों आरोना। अके होनना बुंदों। अके वेलकाम आंनिफ्रायबो गोजोननाय थाबाय। अननानै कमेन्ट खालामदो आरोना। कमेन्ट खालाम लोगोफोर, लाइक खालाम। ओमफ्राय आंनि लाइभआव रावबो जइन जाया, हिनजाव मानसियानो रावबो फैया, गोदानबो फैया, गोजामबो फैया, रावबो फैया। रायज्लायनो नंबाबो रावजोंबो लोगो मोना। हायेन्स भिडिअस हाय। दहायनो आंखौ सापर्ट खालामनो थिनदोंमोन ना हायेन्स भिडिअस, नोंखौ 24 आवार्स वाइट खालामनो थिनदोंना आङो। थाथ' दे, माने माथो लगे लगे खालामबा माथो माबा जाफिनो होनलाय, आंथ' मिथिया। जिखुनु जाया आंथ' डाइरेक्ट खालामनो सानो। ओमफ्राय हायेन्स भिडिअस अके खालामगोन। आं खालामगोन, आं रावखौबो ना खालामा आरोना, खालामगोन। ओमफ्राय 24 आवार्सनि उनावसो खालामनो थिनो ना मानसिफ्रा, बेनि थाखायनो आङो डाइरेक्ट खालामनाय जायाखै दे। दासो आंहा 9टा आनसाबस्क्राइब जादों। दाखालि आंहा कमेन्टआव बिदिनो सापर्ट बिहरबाय, 37टा जाबायमोन आरो गासै 37 जाबायमोन आरो। 37 जायगायाव माने सिगांनि लान्जाया आरोना 1K नि बारबाय नालाय, जेनेबा आंना 1K नि बारबायमोन नालाय, 1K 37 जेनेबा 37 लास्टआव 37 जाबायमोन आरोना। 37आ मार जाखो 20ल' थाफैदों। लास्टआव 37 जादोंमोन आरोना लोगोफोर, अनजिमाया लास्टआव 37 साबसक्राइबार जादोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव खमायनानै 20ल' थाफैदों आरोना लोगोफोर लास्टआव, बिदि जादों आरोना। ओमफ्राय आङो दायो रावनिबो कमेन्टआव आङो सापर्ट बिहरला आरो। आंनाव बिहरथों नांगौबा, ओमफ्राय आं रावनियावबो बिहरला आरोना। आं रावनियावबो बिहरला। नांगौबा आंनाव बिहर आरोना, आं खालामना होगोन। ओमफ्राय जाय माने आंहाथ' माने 1K नि बारा जाखाबाय नालाय, ओमफ्राय जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिसोरो अट'मेटिक माने सापर्टखौ खालामखागोन आरोना लोगोफोर। गोदानाबो आंनाव सापर्ट बिहरनो हागोन आरोना। आं खालामजोबगोन, बयखौबो सापर्ट खालामजोबगोन आङो, बेक खालामना होगोन आङो। आंखौबो खालामबा गोदाना, ओमफ्राय आंबो खालामफिनना होगोन आरोना। हायेन्स भिडिअस आं गाबोन बेक खालामगोन दे। दासो आंहा 9टा आनसाबस्क्राइब जादों। जायो, आंनाबो बिदिनो जायो, बिदिनो कमेन्टआव बिहरनानै माबाबाथाय जायो खोमालै, आं मिथिलाय लांला आरोना। आंना लास्टआव 37 डिजिटआ 20ल' थाफैदों। अब्ला बेसेबां 17टा माइनास जानो जायो आंना, खनसेनो बिदि माइनास जायो। गोसोखौ बोरैबा मोनलायखादां। बेग होफैनानैखै आनसाबस्क्राइब खालामदों आं, भिडिअबो नायला। बेग होफिननायखौ आनसाबस्क्राइब खालामदों आं, भिडिअबो नायला। नंगौ नामा हायेन्स भिडिअस? आं खालामगोन दे, आंखौ गाज्रि मोननाङा, आं खालामगोन। आं स्क्रिनशट लाजोबखाबाय, नै दाबो स्क्रिनशट खालामखाबाय आङो। गफुर बियार चेनेलानै दं फंबाय, जाथ'वाखै। नोंलाय आरो दा बहा दं नों? आंनि न'आव दं नै, आंनि न'आ नै बेनो गाद्रा गुद्रा, नै बेनो आंनि बिसिनायावनो दं आरोना, न'आवनो दङ, गामियावनो, न'आवनो। आं जेरावबो थाया, आं मालाय जायगायावबो थाङा, बिदेशआवबो थाङा आरोना लोगोफोर, न'आवनो थायो, हाजिरा मावलाबायो गामिनि मानसिफोरजों लोगो जानानै। ओमफ्राय दायो हाजिरानि खामानि गैथ'आ आरोना, एखमबा मोनो एखमबा मोना आरोना खामानिखौ। ओमफ्राय न'आवनो दं आरोना। गफुर बियार चेनेल आं खिन्थाबाय। ओमफ्राय खोरोम बर' हाय, वेलकाम आंनि आयना बर' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे कमेन्ट खालाम। ओमफ्राय हायेन्स बर', आं इन्जयसो खालामो इउटुबाव, हा। इन्जयसो खालामो ना? दे मोजां दे।
आंनि भिडिअ'सआव थांथ'नाय जायाखै दे आं जेब्ला गाबोन सापर्ट खालामगोन अब्ला गाबोन थांसै दे फंबाय दे माने गाबोन माने दा 12टा बारबानोथ' खालामजाबाय जिखुनु जाया टाइमावनो मोनानि 12टा बारबानोथ' नेक्स्ट मर्निं जाबायना नेक्स्ट दे जाबायना आं बेनो खालामगोन आरोना जिखुनु जाया टाइम मोनबानो खालामगोन जेब्ला आं मबाइलखौ अन खालामो अके हायेन्स भिडिअस फंबाय खोरोम बर' हाय वेलकाम दे वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय खोरोम बर' हेल' ब्र' बहानि खिन्थाहरदो दे हेल' फंबाय खोरोम ना नोंना नामा खोरोम बर' नों बबेनि खिन्थाहरदो अननानै जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो अननानै खिन्थाहरदो आरोना हाइन्स भिडिअ 12 घन्टा भिडिअस नायग्रा आं अके गोजोननाय थाबाय 12 घन्टा आरोना 24 आवार नङा 12 घन्टा नायोना मोजां आंबो जै मबाइलखौ थुबाय दोनखाया आरोना बिराद गोबाव गोबाव थुयो नायो दा नटिफिकेसना फैस्लाबनो हाला आरोना आंजों ओमफ्राय जे ब्रह्म अफिसियेलनि नटिफिकेसन दंफैयो नै आंनाव नेटपेकआ एखमबा थोआ 4 GB बाबो थोआ आंना भिडिअ आपल'ड होआलासिनो भिडिअ नायनायावनो थांजोबो आरोना आंना भिडिअ आपल'ड होनायाथ' एक्सट्राखाबाव 4 GB एक्सट्रा दिनाव भिडिअ नायनायावनो बिदि थांदेरबावो आंना भिडिअ आपल'ड होनायखौ बारहोनानै 4 GB एक्सट्राबाबो थांबावो खोरोम बर' मा खालामदों ब्र' नै जाखांना उन्दुबाय आरोना जोंहा दहाय आलासि फैनायनि खुमब्रा दाउ गोजां दंमोन बेखौनो जाबाय आङो जानानै उन्दुबाय गासिबो न'आव उन्दुबाय आंनि रुमाव दं नै आंना रुमा बिसिनाया बारा मोजां नङालै नै गाद्रा गुद्रासो जानला मोनलासो आरोना ओरै कारेन्ट लाइट दं हनै कारेन्ट लाइट दं नुबायना आं न'आव दङ आरोना खोरोम बर' फंबाय एसार कमेडि हेल' फ्रेन्ड वेलकाम नै आं उन्दुना दङ आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानै आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय एसार कमेडि गोजोननाय थाबाय लाभ इउ ओमफ्राय खिन्थु आंनि लाइभआव रावबो हिन्जावफोर जइन जाफैया दै हिन्जावफोरनियाव ओरै थांथारो आंखौ आयना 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 होनना गाबज्रियो ओमफ्राय सोरबा सोरबा हौवाफोरनियावबो थाङो आं रावखौबो बासिया दुसिया जेब्ला आं सम मोनो ओमफ्राय खिन्थु लाइभ फैबाबो आं एखमबा नायनो मोननाय जाया दै माने आङो एखमबा हाजिरासो मावो नालाय आङो रावनिबो भिडिअसखौ नायनो हानाय जाया ओइ रिसार्ज जोब्बाय आंना एखमबा 15 दिन गाहाम 10-15 दिन गाहाम रिसार्ज सोआलासिनो थायो आङो बेबायदि हुदा ओमफ्राय आरो आंनि भिडिअसबो फैनायबो नुनाय जाया आरोना एखमबा बेबायदि गोबाव गोबाव जायो आंना प्रब्लेमा बे आरोना लोगोफोर वेलकाम मिस्टार कमेडि ओमफ्राय खोरोम बर' ओंखाम जाबाय नामा ब्रादार जाबाय औ जानानै उन्दुबाय खुमब्रा दाउ गोजांसोमोन दहाय फुंनि दहाय आलासि फैदोंमोन नालाय ओरै गामि खाथिनि बाजै जानायमोन आयंनि बिहामजोमोन फैदोंमोन आरोना ओमफ्राय आयंनि फिसाजो आब' बे फैदोंमोन आरोना ओमफ्राय बाजैनि फिसाजो नानि फैफादोंमोन आरोना नानि उन्दै ओंखाम जाबाय आरोना हायेन्स भिडिअस गफुर बियार आदा मा खबर गफुरखौ बुंदो आरोना गफुर बियार आदा मा खबर होनना बुंदों हायेन्स भिडिअसआ गंब्रै मबाइलआव थुयै 8 फिनिश जायो आंहा अह' बिदि आरोना गंब्रै मबाइल वाव 2 GB 8 GB जायो आरोना नोंहा बिदिसो आरोना नोंना हायेन्स भिडिअस वाव अब्लाथ' गिलु बालु रिसार्ज सोनांगौ जायोना गफुर बियार चेनेल दे अब्ला आं थांबाय आं मोजां दंथ'यो गोजोन्थों गफुर बियार चेनेल अके गफुर बियार चेनेल हायेन्स भिडिअसल' नायना फ्रेन्ड भिडिअल' नायना फ्रेन्ड भिडिअबो नायो गेमबो गेलेयो आङो गेमबो गेलेलाबायो फ्रि फायार सोरबा लोगो जानो नामा खिन्थु आं बारा एक्सपिरियेन्स गैया बोरै एड खालामहरो आं बारा रोङा
न' खाथिनि गथ'फोरसो फैनानै गेलेयो आंनि मबाइलखौ दांनोनो मोनथायबावा आं एखमबा न' खाथिनि मबाइल गेम गेलेग्रा उन्दैफोर फैबाथाय जाखाया दांनो हामा होनबाबो मानिया आरोना आंनाथ' मबाइलाव लक थाना अपेन उन्दैफोर दांनो मोनजोबो आंना मबाइला बे आं इउटुब खालामग्रा मबाइलजोंनो हाइन्स भिडिअस मैया 9 PM to 5 AM सिम हरसे भिडिअ नायदों नंगौ नामा हाइन्स भिडिअस एफाग्राब नायनो हायो आरोना नों डेन्जारलै होनबाथ' नोङो मानिनांगोन माथो सोरां ब्लग 10K अलवेज एलान नै लाइभ फैलायबाय बेबो थांसिगोन नामा बिनियाव आंनियाथ' लाइभआव बारा फैखाया जाम्बा जाम्था आंनियावलाय बहाथो सोर आंखौ सापर्ट खालामदों आरोना नोंसोर सासे सानै नङाबा अननानै आंखौ दानागार दे लोगोफोर आंजोंबो एसे रायज्लाय आंनोबो सम हो ओमफ्राय भिडिअ क्वालिटिया माबादि नांदोंथाय आंथ' मिथिला आरोना खिन्थाहरदो थाबथादोंना फुला नुदों अननानै खिन्थाहरदो लाइक खालामदो आरोना कमेन्ट खालाम सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालामदो अननानै सोर फैदों कमेन्ट खालामदो प्लिज साथाम दङ नै अननानै कमेन्ट खालामदो हेल' थांफिनबायसो माथो हेल' लोगोफोर हेल' थांजोबसिगोन नामा रावबो गैला नामा सोर दङ अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना हेल' कमेन्ट खालामदो अननानै प्लिज कमेन्ट खालाम सोर फैदों अननानै कमेन्ट खालाम दे लाइक खालाम भिडिअ क्वालिटिया माबादि नांदों खिन्थाहरदो आरोना लोगोफोर प्लिज सोर दङ खिन्थाहरदो फुला नुदों ना मादों आंथ' मिथिला आरोना मबाइल एक्सेसबो गैया आंनाव नायनोबो हेल' लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम दे कमेन्ट प्लिज कमेन्ट लाइक खालाम प्लिज हेल' लोगोफोर हेल' भिडिअआ माबादि नांदों आंनिया अननानै कमेन्ट खालाम दे भिडिअ क्वालिटिया हेल' हाइन्स भिडिअस थांखो ना माखो हाइन्स भिडिअ इसार कमेडियाबो दसेल' थांफिनबाय माथो खोरोम बर' 0 जाबाय आंनिया थांजोब्बाय सोरनावबा हेल' आंनियाव रावबो गैला आंनिया रावबो गैला 0 जाजोब्बाय हेल' लोगोफोर आंनि लाइभआव दिनै जाय जइन जादोंमोन बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ आरोना गोजोननाय जासिहरबाय आरोना लोगोफोर जायफोरा दिनै आंनि लाइभआव नुजाफैनो हायाखै उनाव नेक्स्ट लाइभआव लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि लाइभखौ बेखौनो दोनथ'नो सानबायमोन ओमफ्राय रावबो कमेन्टबो लाइकबो खालामलाबा आं दोनथ'नो सानबायमोन अननानै हेल' लाइक कमेन्ट खालामदो दे सोर फैदोंमोन कमेन्ट खालामदो आंखौ रावबो नाया माथो अननानै आंजोंबो रायज्लाय दसे प्लिज हेल' आं जाखांना उन्दुबाय नै लोगोफोर अननानै कमेन्ट खालामदो आंजोंबो रायज्लायदो आरोना प्लिज हेल' सोर दंमोन गैया लाइकबो होआ कमेन्टबो होआ रावबो हेल' लोगोफोर हेल' अननानै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कमेन्ट खालामदो भिडिअ क्वालिटिया माबायदि नायदों आंथ' मिथिला फुला नुदों ना मादों खिन्थाहरदो आरोना कमेन्टआव जयश्री बाग्लारि 9685 मबाइल नाम्बार ना मा जाखोमोनलाय लास्टआव बिदि होफैदेरलायनाय हाय आदा वेलकाम नानि जयश्री बाग्लारि नानि वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंकिउ लाइक होदो लाइक होआखैब्ला आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुहुत गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर गोजोननाय थाबाय जयश्री बाग्लारि नानि
जाखांबाय नामा मा ओंख्रि नानि खिन्थाहरदो जयसोर बाग्लारि नानि मा ओंख्रि जाखो उन्दुबाय नामा मा खालामदों खिन्थाहरदो आरोना। ओमफ्राय बिनि उनाव दं जाहैबाय डेनियन ना डेनियन बसुमतारी ओइ हाय वेलकाम फंबाय ब्र आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना। ओमफ्राय आंनि लाइभआव बारा मानसि जाया ओमफ्राय आंखौ रावबो नाया नामाथाय मा खालामदों डेनियन बसुमतारी खिन्थाहरदो आरोना। ओमफ्राय जयश्री बाग्लारि नानि मा खालामदों जाखांबाय नामा खिन्थाहरदो। डेनियन बसुमतारी ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रि खिन्थाहरदो दे अननानै कमेन्टनि गेजेरजों दसे रायज्लायनोसै। ओमफ्राय लाइक होआखैब्ला लाइक होना होदो आरोना लोगोफोर आंजोंबो रायज्लायदो आरोना दसे मालायफोरनिया मालाय 10-15 जन 20 जन गाहाम नायग्राफोर कमेन्ट हरग्राफोर थायो ओमफ्राय आंनियाव गैया रावबो 0-0सो जायो आंना बांसिन। डेनियन बसुमतारी फंबाय आं उन्दुबाय आदा उन्दुबाय आरोना उन्दुबायबो मा ओंख्रि जानायमोन खिन्थाहरदो डेनियन बसुमतारी फंबाय जारला। ओमफ्राय भिडिअआ माबायदि नांदों खिन्थाहरदो भिडिअ क्वालिटिया माबायदि जादों फुला नुदोंना मादोंथाय मिथिला खिन्थाहरदो सोर दङ अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना रावबो गैला नै सासेल'सै सोर दङ नै भिडिअ क्वालिटिया माबायदि जादोंथाय आंनिया फुला नुदोंना मादों ना आलु ना डेनियन बसुमतारी फंबाय ना आलु ना ओंख्रिया नोंसिना गोथाव जोंनाबो खुमब्रा दाउसोमोन दहाय साननि गोजांसो आंना ओंख्रियानो आलासि फैदोंमोन नालाय दहाय खुमब्रा दाउ आलुजों अमाजोंमोन। ओमफ्राय भिडिअआ माबायदि फुला जादों ना मादों खिन्थाहरलाय सोर दङ डेनियन बसुमतारी फंबाय नों दङ दां भिडिअ क्वालिटिया आंना मोजां नुवाखै खोमा। हेल' भिडिअ क्वालिटिया माबायदि नांदों खिन्थाहरदो अननानै कमेन्टनि गेजेरजों। आङो बेबायदि सिजायग्रा बेमार जाबायलै। हेल' अननानै जाय जाय आंनि लाइभआव फैनो सानदों फैदो आरोना आंजोंबो रायज्लायदो दसे। सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो प्लिज रायज्लायनोसै दसे फैदो। मालायफोरना मालाय 15 जन 20 जन 30 जन गाहाम मोनो सोरनाबा 100 200 300 1K गाहाम जायो ओमफ्राय आंनियासो जाया। केरेला ब्लास्टार EFC नर्थ इस्ट इउनाइटेड EFC हेल' रावबो फैला नामा आंनि लाइभआव सोर दंमोन खिन्थाहरदो आंनि भिडिअ क्वालिटिया माबायदि जादोंथाय खिन्थाहरदो आरोना। ओमफ्राय होआखैब्ला होदो सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालामदो कमेन्ट खालाम अननानै प्लिज आंखौ मोजां मोनोब्ला अननाय दंब्ला आंखौबो लाइक हो कमेन्ट खालाम प्लिज सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालाम लाइक होआखैब्ला लाइक होदो। दायो 0सो जाबाय माथो। हेल' लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम प्लिज सोर फैदोंमोन कमेन्ट खालाम अननानै सोर फैदोंमोन लाइक होआखैब्ला अननानै आंजोंबो दसे रायज्लायदो कमेन्ट हरनायनि गेजेरजों दे सोर दंमोन अननानै कमेन्ट खालामदो प्लिज। अननानै लाइक होदो आरोना कमेन्ट खालामाखैबा कमेन्ट खालामदो लाइक होआखैब्ला लाइक होना होदो।
हेल' रावबो कमेन्ट खालामा आंनियाव रावबो फैया आंनि लाइभआव रावबो फैया कमेन्ट खालामदो सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालामदो हेल' प्लिज कमेन्ट खालामदो हेल' अननानै कमेन्ट खालामलाय दे लाइक होआखैब्ला लाइक होदो प्लिज सोर दंमोन माथो कमेन्टबो खालामासै प्लिज कमेन्ट खालामदो आरोना लाजिनायबो मोनलायलाङोलां रावबो रायज्लाया आंजों रावबो रायज्लाया आंजों हेल' अननानै कमेन्ट खालामदो सोर दङ माथो कमेन्टबो खालामासै सोरमोन दिनिन बसुमतारी दं नामा ना थांबाय दिनिन बसुमतारी फंबायाबो हेल' लाइक होआखैब्ला लाइक होदो सोर दंमोन अननानै कमेन्ट खालामदो नायखुमाबायसै नामा सोरमोन नायखुमाबाय खोमालै जै सोर बे आदा मा सोर बे आदा हेल' सोर बे आदा माने आं बुजायासै माखौ सोर बे होनना सोंदों जानो सोरमोनथाय बिसोरो सोरां बर' इस टि हाय वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय मा जाखो माने आंनि भिडिअ क्वालिटिया माबादि जादों खिन्थाहरलाय सोरां बर' इस टि ओमफ्राय ओंखाम जाखांदोंना जाखाङाखै मा ओंख्रि जादों खिन्थाहरदो सोरां बर' इस टि आंजों फ्रेन्ड दंना गैया फ्रेन्ड दङ नोंजों सोरां बर' इस टि जों फ्रेन्ड दंखायो सोरां बर' इस टि जों फ्रेन्ड दंखायो सिगाङाव सोरनिबा लाइभआव नायनानै आं खालामखादोंमोन माथो सोरां बर' इस टि नोंजों सापर्ट दंखायो माथो भिडिअ नायथारा माने आंना नेट पिकआनो बिराद खमनि सोनाय जादों दासान्दि ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा इउस खालामखायाखै ओमफ्राय आं दिनैनिफ्राय नायदों आरोना ओमफ्राय सोरां बर' इस टि आं नोंनिखौबो नायगोन नोंनिया आंनाव नटिफिकेसन फैनाय नुफैनाय जायाखै आरोना लोगोफोर दिनै भिडिअ हगारदोंना हगाराखैमोनलाय सोरां बर' इस टि नोङो दिनै भिडिअ हगारदोंना हगाराखै ओमफ्राय आंनियाव माबा हरना दोनलाय कमेन्ट हरना दोन ओमफ्राय नटिफिकेसन अल होजोबखादोंमोन आं गासिनिखौबो ओमफ्राय नोंनिखौ नटिफिकेसन मोननाय जायाखैमोन आं खालामगोन माने आङो नायगोन आरोना लोगोफोर सोरां बर' इस टि गाज्रि मोननाङा आंखौ भिडिअ नायाखै होननानै गाज्रि मोननाङा आरोना माने आं दिनै नायदों दिनै आंनि साफ्रोमबो लोगोफोरनियाव सोरनिया आंजों सापर्ट दङ नटिफिकेसन दङ आं बिसोरनिखौ नायजोबदों दिनै भिडिअखौ ओमफ्राय सोरां बर' इस टि मिस्टार सामब्राम खबर लायाखैमोन नामा लादों दहाय भिडिअ कलिं रायलायदों अडिअ कलबो रायलायदों आं मोसौ लायनायखौ देखायबाय बेनो आं मोसौ लायनो ओंखारदोंमोन नालाय बे फन हरबा दुब्लियाव आं मोसौ लायदोंमोन आरोना खाफैदोंमोन ओमफ्राय जेब्ला आं फोथाराव बल गेलेहैनाय टाइम जाबायमोन ना मोनाबायमोन नालाय 4:30 जाबायमोन नालाय ओमफ्राय आङो 4:30 एसे बारबायमोन आरो ओमफ्राय आं मबाइलखौ फोथाराव लाङा नालाय ओमफ्राय न'आव गालांनानै गेलेहैबाय आरोना आङो सोरां बर' इस टि खबर लादों मिस्टार सामब्रामा ओमफ्राय फिर बि चेक खालाम दे अके आं खालामगोन गाज्रि मोननाङा सोरां बर' इस टि आं खालामगोन आं स्क्रिनशट लाबाय नोंनियाव गैया खोमा
दङ जानांगौ जेब्ला गैया आं सापर्ट खालामनानै आं नोंनि भिडिअ'आव कमेन्ट हरगोन दे गाज्रि मोननाङा अके सोरां बर' एसटि आं बुंबाय जेब्ला गैया आं नोंनिखौ सापर्ट खालामगोन ओमफ्राय आं स्क्रिनशट लाबाय दायो ओमफ्राय सापर्ट दंमारोना गैमारा आं नायगोन आरोना नोंनियाव गैया खोमा दंना गैया आं नायनोसै आं स्क्रिनशट लाबाय आरोना सोरां बर' एसटि नंगौना औ नंगौ सोरां बर' अके अके थेंक इउ वेलकाम थेंक्स आगै अके सोरां बर' नोंनिया मा हिनजावनि फटकसो नामा सोरां बर' एसटि हिनजावनि फटकसोना मार जाखो दे अननानै कमेन्ट खालाम सोर सोर फैदों नै साब्रै दंमोन नै ब्लड थांलायबाय सासे सोरबा अननानै जाय लाइक होदो आरोना आंजोंबो रायज्लायदो गावस्रा सोरजोंबा सोरजोंबाल' थांबाय थायो अननानै आंजोंबो रायज्लायना हिनजावानो आं हिनजावसो नोंना माथो हौवानिसो नाम नालाय सोरां अह' नों आंखौ आगैसो होनबाय आदा होन आंखौ आदा सोरां बर' एसटि आंखौ आदा होन आदा हिनजावसो आं नों हिनजावसो हिनजावानो आं होनना बुंदों हिनजावसो आरोना सोरांस्रि बि आरोना सोरांस्रि बसुमतारी आरोना आं हाबा जानायसो नों हाबा जानायसो हाबा जाबालाय नों उन्दैसो जागोन ना आं बेसेबा गिदिरथ' आंखौ आदासो लिंगोन नों हाबा जाबाबोथ' नों आंखौ आदा लिंनांगोन गथ' गोनांबालाय आं नोंखौ आब' लिंनांगोन नामा आंहा नोंजों आगोलनि जानांगौ ना हिनजावफ्रालाय मा 16 17 18 बोसोर जास्लाबैयावनो हाबा जायोना ओमफ्राय थाबा गथ' गथाय मोनो ओमफ्राय अब्ला गावसोरखौनो गिदिर सानना लायो आरोना नों आंखौ आदासो जागोन सोरां बर' एसटिनो आंखौ आदासो जागोन दे आंनिया 28 प्लास नानि 28 प्लास नोंलाय गथ'सो दा आं 28 प्लास नानि आं 28 प्लास हिनजावफ्रालाय थाब हाबा जाबानो गथ' गथाय मोनखायोना बेखौलाय मा आंखौ आगै लिंनो समाया नों नानि नों थाब हाबा जानानै गथ' गथाय बयबो थाब मोनखायो आरोना बेखौ गथ' गथाय थाबानो जेन' आंहा आगै लिंजानांगौ बे नङा आरोना मिथिबायना सोरां बर' एसटि आंखौ आदा होनदो दे दाना मिथिबाय नोंथ' उन्दैसो नों दासो 22 जानो हागौ थांसाल नाफाक माराक आयौ मार जाखो थेङासाल नाफाक माराक होद बर' ना बर' माथो खुलुमबाय ब्र' वेलकाम वेलकाम बेक टु खुलुमबाय थेङासाल नाफाक माराक वाव माराक ना माबानिसो नामा माराक थेङासाल नाफाक माराक खुलुमबाय ब्र' वेलकाम थेंक्स टु इउआर खुलुमबाय ब्र' बेक टु इउ खुलुमबाय ब्र' आंना 40 जाबाय नंगौना सोरां बर' एसटि मानिबाय दे आं मानिबाय दे आगै आं भिडिअ नायनो दंसो आरो दे नायदो नायदे आंनिखौबो अके नायगोन सोरां बर' एसटि हेलो थेङासाल नाफाक माराक आप कहाँ से बोलो हेलो आप कहाँ से थेङासाल नाफाक माराक प्लीज बेक रिप्लाय नायगोन दे सोरां बर' एसटि निजोरा नार्जारि हाय आदा वेलकाम नि वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय मा खालामदों लाइक होआखैब्ला लाइक होदो आरोना लाइक होआखैब्ला लाइक होदो ओमफ्राय मा खालामदों ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि खिन्थाहरदो आरोना सोरां बर' एसटि बाय
अके दे बाय प्लिज सापर्ट अके सोरां बर' एसटि आं स्क्रिनशट लाखाबायना नों गिनांला आरोना आं दा चेक खालामगोन थेंगासाल नाफाक मारा वेलकाम I am not बर' गार' अके Where are you from? Tingasal napak mara napak marak. Where are you from? Please beg reply. Hello, Tingasal napak marak. I am not Boro Garo. Boltai na. Where are you from? Bolo. Please reply. Ekoro. Tingasar please support. Hello, Tingasar. Hello, Tingasal napak marak. Serang Boro isti ko support karo. Jadi support nih to support karo serang Boro isti channel ko. Tingasal napak marak. मैं हिंदी स्पष्ट नहीं बता सकता माने आं जानला मोनलासो रायलायदों दे आं हिन्दी रोङा ना ओंखायनो जानला मोनलासो रायलायदों आं हिन्दी रोङा दे आं खिन्थाखायो आंना जानला मोनलासो जाबा थाबाय आरोना हेलो टेंगासल नाफाक माराक सापर्ट करो सोरां बर' एसटि चेनेलखौ निजेरा नार्जारि औ जाबाय मा ओंख्रि होननानै खिथाहरदो निजेरा नार्जारि नानि औ जाबाय मा ओंख्रि खिन्थाहरदो दे नानि मा ओंख्रि नोंसिनिया मा गामि खिन्थाहरदो निजेरा नार्जारि मा गामि नोंसिनिया अबे जायगानिमोन आं मिथिलायलाङासो खिन्थाहरदो आरोना सोरां बर' एसटि निजेरा प्लिज सापर्ट निजेरा नानि नोंखौ सोरां बर' एसटिया सापर्ट खालामनो रिकुवेस्ट खालामदों अननानै सापर्ट खालामदो आरोना सापर्ट गैयाबा सोरां बर' एसटि दे आं बेग हरगोन होनना बुंदों आरोना अके सलमेन सांमा लाइक डान ओके सलमेन सांमा आप कहाँ से हो आप कहाँ रहते हो बोलो रिप्लाई प्लीज बेक करो सलमेन सांमा लाइक डान वेलकम मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए बहुत धन्यवाद থাকিছিল वेलकम सलमान सांमा आप क्या करते हैं बोलो प्लीज रिप्लाई बैक करो थेंगासाल नाफाक माराक आई एम फ्रॉम मेघालय गारो हिल्स ओ हो आप आया था ना कोकराझार में फुटबॉल खेलने के लिए आया था ना क्या कोकराझार साई स्टेडियम पे फुटबॉल होता है ना यहाँ आया था ना नहीं आया था आप फुटबॉल खेलते हैं ना आप थेंगासाल नाफाक माराक ये नाम को मैं सुनते हैं हेलो आई एम फ्रॉम मेघालय गारो हिल्स सुनते हैं ये नाम को मैं थेंगासाल नाफाक माराक प्लीज रिप्लाई बैक करो थेंगासाल नाफाक माराक आप आया था ना कोकराझार में निजेरा नार्जारि दसे उनाव खालामगोन दे सोरां दसे उनाव खालामगोननो निजेरा नार्जारि दालि आलुमोन नोंस्रालाय मा ओंख्रि आदा जोंहा दहाय आलासि फैदोंमोन आरोना गामि खाथिनि आयंनि बिहामजो फिसौजो फिसाजो आरोना गासिबो
बिसोरो आलासि जाफैदोंमोन ओमफ्राय खुमब्रा दाउमोन आरोना ओमफ्राय अमा आलुमोन अमा आलुआ गैला आरोना खुमब्रा दाउ माने दाउआ गैला आरोना खुमब्रा गोजाजों जाबाय आङो खुमब्रा दाउमोन नालाय बेदरा गैला आरोना खुमब्राजों जाबाय खुमब्रा गोजाजों नहीं आया गया भाई ओ हो ठीक है आप क्या करते हैं आज ये टाइम पे ये टाइम पे क्या करते हैं आप तींगा सलना फगमारा मेरे वीडियो लाइव देखते हैं क्या मेरे लाइव पे आया था ना आप क्या लगता है मज़ा लगता है ना अच्छा लगता है ना नहीं अच्छा लगता है मेरा वीडियो लाइव पे आया था आप मैं हिंदी भाषा को मैं स्पष्ट नहीं बात कर नहीं सकता थोड़ा थोड़ा बोला सकता थोड़ा थोड़ा मैं हिंदी भाषा को स्पष्ट नहीं बात कर नहीं सकता बोला नहीं आता थोड़ा थोड़ा हेलो मेरे वीडियो लाइव पे आया था आप अच्छा लगता है ना नहीं अच्छा लगता है नहीं अच्छा लगता है बोलो टेंगा साल नाफाक माराक नहीं आया गया भाई हेलो बहानि नों आदा आङो क'क्राझार पाटगावनि नानि निजोरा नार्जारि आं क'क्राझार पाटगावनि दे मिथियोना मिथिया आं क'क्राझार पाटगावनि नोंलाय बहानि नानि खिन्थाहरदो टेंगा साल नाफाक माराक सौ हारा हाय भाई सौ हारा हाय भाई अच्छा ठीक है टेंगा साल नाफाक माराक हाँ ठीक हो भाई आप कैसे हो आप अच्छे हो वीडियो लाइव पे क्या देखते हैं मुझको अच्छा लगता है ना नहीं अच्छा लगता है बोलो मेरी को देखते ना आप मेरी को मैं हैंडसम देखते हैं ना नहीं हैंडसम देखते हैं आप बोलो ठेंगासन लफक मराक मेरी को क्या दिखते हैं मेरे को आप देखा है ना अच्छा देखा है ना नहीं अच्छा देखा है हैंडसम देखा है ना नहीं हैंडसम देखा है बोलो हेलो ठेंगासन लफक मराक हेलो सोर दंमोन निजोरा नार्जारि नानिया थांखो ना माखो बहानि नों आदा आं पाटगाव क'क्राझारनि आरोना ओमफ्राय नों बहानि खिथाहरदो अननानै थांजोबखोना माखो आंनि लाइभनिफ्राय सासेल'सै अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो सोर दंमोन अच्छा है भाई सुंदर है भाई आप ओके थेंक इउ टेंगा साल लाफाक मारा बहुत धन्यवाद थाकेसिल अच्छा लगता है आप बहुत कमेंट करते हैं ना आप अच्छा लगता है भाई सुपर है भाई आप सुपर है ओ मैं सुपर है सुपर देखा है आप ठीक है अच्छा लगता है आपका कमेंट को मैं हिंदी मेरे हिंदी बोला था अच्छा होगा आई डू नॉट नो बोडो लैंग्वेज ब्रो ओ हो मेरे हिंदी भाषा हो गया ना नहीं हो गया बोलो मैं हिंदी अच्छा मालूम नहीं है मैं हिंदी भाषा स्पष्ट बोला नहीं सकता मैं
अब कैसे लगता है मेरी हिंदी बोला है ना? अब कैसे लगता है बोलो? tinggal asal napak marak. हेलो, अब कैसे लगता है मेरी हिंदी भाषा को? मैं हिंदी भाषा नहीं बोला सकता, स्पष्ट नहीं बोला सकता। हेलो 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 बोलो, प्लीज रिप्लाई बैक करो, tinggal asal napak marak. हेलो कमेंट खालाम, प्लीज रिप्लाई बैक करो, tinggal asal napak marak. हेलो जल्दी जल्दी, ओनली वन है, ओनली वन पीपल से हेलो tinggal asal napak marak. हेलो tinggal asal napak marak, आप क्या करते हैं? आपका फैमिली मेंबर्स कितना है? कितना मेंबर्स है? आपका फैमिली मेंबर्स कितने हैं? बोलो tinggal asal napak marak. हेलो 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 हेलो, कौन कौन है? प्लीज रिप्लाई बैक करो, लाइक करो, लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज, लाइक नहीं किया तो प्लीज लाइक कीजिए, प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कर दो, लाइक कर दो। हेलो हेलो खुलुमबाय, धन्यवाद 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 धन्यवाद, खुलुमबाय, धन्यवाद धन्यवाद, थेंक्स थेंक्स, साबायखर, थेंक्स माने साबायखर, खुलुमबाय, गोजोन्थों, थेंक्स माने गोजोन्थों, खुलुमबाय, साबायखर, एभरिबडी। नोंथाङा माबोरै दं? आप कैसे हो? नोंथाङा माबोरै दं? आप कैसे हो? आप मालूम है बरो बका? नोंथाङा माबोरै दं? आप कैसे हो? नोंथाङा माबोरै दं? आप कैसे हो? ना tinggal asal napak marak, खुलुमबाय, थेंक्स। नोंथाङा माबोरै दं? प्लिज रिप्लाय बेक करो। नोंथां आंना मोजाङै दं, मैं अच्छा है, मैं अच्छा हूँ, आंना मोजाङै दं, मैं अच्छा हूँ, आं मोजाङै दं, मैं अच्छा हूँ, आंना मोजांना दं, मोजाङै दं, मैं अच्छा हूँ। हेलो हेलो हेलो, नों बर'खौ रोंखायो ना? गार'आ रोंखायोथ', गार'आ रोंखायो, गार'आ रोंखायोथ', गार'आ रोंखायोथ', गार' मानसिया बर' रोंखायोथ', जोंनिथिंजायनियाबो बर' रोंखायो, नोंबो रोंखायो मिथिखाबाय आं। हेलो हेलो tinggal asal napak marak, हेलो। नों ओंखाम जाबाय नामा? नों ओंखाम जाबाय नामा? tinggal asal napak marak, हेलो। नों ओंखाम जाबाय नामा? नों ओंखाम जाबाय नामा? tinggal asal napak marak, हेलो। हेलो नों ओंखाम जाबाय नामा? tinggal asal napak marak, हेलो।
हेलो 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 आप पाना भात खाना आई क्या नंबर है ना आमी ना जाने ब्रो स्पीक इन इंग्लिश ओहो हैव यू ईटिंग राइस tinggal sal napak marak have you eaten rice what is curry please reply back karo ami na jane bro yes what curry please back to me what is curry how many members in your families hello tinggal sal napak marak how many members in your families tinggal sal napak marak please back reply me सोमदोनवारि मा खबर नै लाइभ होनायदोंमोन ना नै नों माथो नों दासो सफैदों खामानि बेस्थ'मोन नामा आं लाइभ होनायदोंमोन आं बेसेबांबा गोबावसैमोन लाइभ होयैया ओमफ्राय आं फेस रिभिल खालामैया बिराद गोबावसैमोन आरोना ओमफ्राय दिनै लाइभआव माने दहाय साननिफ्राय आङो लाइभ होनो नागिरबाय ओमफ्राय खननैसो होदोंमोन ओमफ्राय मानसि गैयैनि आं दानफिनदों दहायो फैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दायो मोनायाव होदोंमोन आङो नै एसे गोबाव जाबाय आङो बिदिनो लाइभ होनायदोंमोन आरोना आङो लोगोफोरजों नोंसोरजों रायज्लायनो होननानै आङो फैदोंमोन ओमफ्राय दायो एसे गोबाव जाबाय नै रायज्लायबाय आंनाव बारा बुरजा फैया आरोना आंनि लाइभआव आंखौ बारा नाया हेन्डसाम नङैखायनो हाराव रावखायनो आंखौ बारा नाया आरोना ओमफ्राय आंनि फेस रिभिल खालामै बिराद गोबाव जाबायमोन आङो ओमफ्राय आंनि भिडिअ'आव आङो फेस रिभिल खालामसिगोन आं फेस रिभिल खालामैया बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय आं फेस रिभिल खालामनो नाजासिगोन आरो एबारनिफ्राय माने आङो आरबि ब्लग होनना बुंदों होननानै सोमदोन मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो अननानै ओमफ्राय नों बिजिमोन आरोना अके नों बिजिमोनब्ला गुड नाइट ब्र आइ एम स्लिपि नाउ अके गुड नाइट ब्र गुड नाइट ब्र आइ एम स्लिपि नाउ अके tinggal sal napak marak थेंक इउ नानि रिप्लाइ बेक खालामदो गुड नाइट दे ब्र आइ एम स्लिपि नाउ अके tinggal sal napak marak थेंक इउ दे सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो प्लिज अननानै आं रायज्लायनो लुबैदों नोंसोरजों अननानै दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो लाइक होदो ओमफ्राय लाइक होआखै माथो सोरबा फैदों ब्लड थांदों अननानै दे सोर दङ कमेन्ट खालामदो हेल' जिर' जाबाय दायो जिर' जाबाय गैलाबो माथो मा जाखो हेल' आंनि लाइभआव रावबो फैयासै हेल' जाय बिथांमोनहा दिनै आंनि लाइभआव फैदोंमोन बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि लाइभआव दिनै नुजाफैनो हायाखै उननि लाइभआव नुजाफैनो हागोन होननानै आं मिजिं थिबाय आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ एबा लाइभखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर गुड बाय
Goodbye. Thank you for watching my live. फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर दायो दोनबाय दे बाय बाय।